रंजालि बैसागु बोथोरा सफैगासिनो नंगौ बैसागु बोथोरा बर' हारिनि गुबुन मोनसे देरसिन रंजाथाइ फोरबो बे नोजोरजों दाउ मैना फिल्म प्रडाक्शना लाबोगासिनो दं गोदान बर' एलबाम सिन्दुर लाना होसोगोन नोंखौ सना बर' एलबामा बावैसो साननि गेजेरावनो नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो बे गोदान बर' सावथुनावनो दिहुनगिरि महरै मनिलाल बसुमतारिया बिबान सामलायदों लोगोसेनो गोदान बर' एलबामाव बिथोनगिरि देंखोगिरि महरै शिवराज नार्जारिया रोजाबदों बे बर' एलबामा रायजो राजाफोरनि नायजाथाव जागोन होननानै मिजिंथियो गिबियावनो आं साफ्रोमबो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम फैगौ बैसागुनि थाखाय गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा नैबे मेथाइ जे जों मिउजिक भिडिअ शुट लागासिनो दा बेयो जाबाय सिन्दुर लाना होसोगोन आगै नोंखौ आरोखि आरो बियो दाउ मैना फिल्म प्रडाक्शन आंनिनो प्रडाक्शन बेनिफ्राय दिहुनजानो थांगासिनो दं आरोखि आरो बेवहाय जा रल खालामदों जोंनि जाखांफु राफोद फावखुंगुर बिथां बिग्राय ब्रह्म लोगोसे फावखुंग्रियाव दं बिथां ममिता नार्जारि आरोबाव गोबां जाहा कमेडियान आर्टिस्ट दं सासे निजोम गयारि होननाय दा आरोबाव गोबां मोसागिरि बिथांमोन दा बेनो आरोखि दा डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ आंनो खालामदों जाहैबाय लोगोसे केमेराखौ खेबदों जोंहा सचिन लाहारि बिथां काजलगावनि दा बियो फैगौ बैसागुनि सप्तानैसो सिगां बे भिडिअखौ जों रिलिज खालामनाय जागोन आरोखि मेथाइखौ सोर रोजाबदों मेथाइखौथ' आंनो रोजाबदों दामु सुजुनायाबो आंनो सुजुदों लोगोसे मेनुवेल इन्सट्रुमेन्टाव जा सेरजा सिफुं दं बेयाव निजोम गयारि बिथाङानो दामदों बे आरो माबायदि बिथांमोनखौ जोङो बेनो बे मिउजिक भिडिअजों जाहाथे जोंनि भिडिअखौ बयबो अनसायगोन नायगोन मोजां मोनगोन आरो बे जाहैबाय मोनसे कमेडि मिउजिक भिडिअ देट मिन्स जेनेबा सासे बर' गामिनि सासे बेखार सेंग्रा बियो बिदिनो बिमा बिफानि सायाव जायो लोगोसे बिराद सासे अनजालिखौ बिराद गोसो थोयो आरोखि बियो फसायनानै थायो आरो बेयो गामि खाथिनिनो आरो जेनेबा बेनिफ्राय बे ओरैबायदि रेडिखा हाबा लानो गावनि लोगोफोरखौ लानानै माने बै लोगो मोनबाय होनबानो सिन्दुर लाना होसोगोन बे टाइप आरोखि बिदिनो कमेडि जाहैबाय आरो बेखिनियानो आं रोजाबो फ्राय दिनैसिम 60+ आं मेथाइ रोजाबबोबाय लोगोसे प्रग्रामा मोनथामसो बुक जानानै दङ स्टेज प्रग्राम दा जाय बिथांमोना आंखौ मोजां मोनो आंनि मेथाइखौ मोजां मोनो बिथांमोना लेंहरनो हागोन निस्सय आं बेयाव थांगोन आरो आंथ' बेखौनो आसा खालामदों जे जोंहा ओरैनो थांनाय बोसोराव लकडाउनाव बोसोरनैया ओरैनो गेप जानानै थांबाय दा जियानो जा बयबो मोजाङै मोजां जों फालिलायनांगौ रंजालायनांगौ आरो लोङै जायै जाहाथे जों गावजों गाव नांलायनो नाङा खमलायलायनो नाङा जाहाथे जों बोसोर गोदानखौ मोजाङै मोजां बरायनो हायो दा बे आरोखि आं दा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायहरो जे फैगौ बैसागुआवहाय बयबो जाहाथे गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव सनमान लालायनानै जाहाथे मोजाङै मोजां रंजायो बे आरो शुटिंआथ' दिनैसो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय सोलिगासिनो मोजाङैनो मोजां मोनदों आरो मिउजिक भिडिअ'आथ' ओरैनो गोबां जाबोबाय मथा मथि 15-16थासो जाबोबाय मुभियाबो बिदिनो मोनब्रैसो जाबाय आरो अनसायनायखौ माबायदि मोनदों नायगिरि बिथांमोना फ्राय मोजाङानो लास्ट इयारनि जिथु मुभि दाखा जोमै मुभि दंमोन बावबो आं रल खालामदोंमोन फ्राय मोजांखौनो कमेन्ट मोनदों आरो बाव गानाथ' जोबोद मोजाङानो जिहेथु जोंनि आंगो हारिमु बैसागुनि मेथाइ मोजांखौनो जागोन आसा खालामदों आरो मोजांखौनो मोनदों बे एलबामाव गानो मोननानै आरो आङो रायजो राजाखौ सानदों आरो अनसायगोन होननानै गाबायमोन सिगांहाय उनदाहा सर्ट मुभि गाखांबाय आरो एबारजों दोंब्रैसो जागोन एलबामा बिथांमोननिफ्राय रायजो राजानिफ्राय सानो आरो माने अनसायनाय मोनगोन होननानै मोजांखौनो जागोन होननानै सानदों गिबियावनो आं रायजो राजाफोरनिसिम बैसागु बोथोरनि एडभान्स आं खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं बेयाव गानो मोननानै जोबोद मोजां मोनदों आदा शिबराजआनो आंखौ लेंहरदों नालाय आं दिनै बेयाव एलबामाव सिट मोनदों आरो गानो थाखाय रला मामोन नोंथांना आं साइड कमेडियान जाहैबाय बे एलबामाव सम सम नोंथांखौ नुनो मोनो ससियेल मिडियायाव बिराद नोंथांनि कमेडि खालामनायखौ आं माबायदि मोन्दांथिजों माबायदि फिल खालामनानै बेबायदि एक्टिं खालामनो आं ओरैनो जास्ट माने एन्टारटेनमेन्ट हिसाबै आं बे कमेडियानखौ लाखिनाय जायो आरो रायजोफोरखौ मिनिहोनो लुगैयो रंजा खुसियै थाजानो लुगैयो बेखायनो आङो
बेबायदि कमेडिखौ आं मोनसे सायख'ना लानाय जादों बेनो। गुबुन ओरैनो सर्ट भिडिअ बा एलबामफोर गाखांबाय नामा? आं सर्ट भिडिअ दंनाया ओरैनो बिदि दंनाया दङ मेरला दङ, ओमफ्राय आं मिथिला माबायदि जायो जाया, नुयो नुवा बुंस' हाला। नोंथांखौ दा जों मिथिगौ जे कमेडियान होननानै नोंथांनि बे कमेडि रलखौ लानानै इयुनाव माबायदि सानदों? आङो बेबायदिनो थांनो लुगैदों, रायजो राजाफोरा जाहाथे अनसायो, आं माने बेखौ नाजालांबाय थागोन, जाफुङागौ माने आं बिदिनो नाजालांबाय थागोन, आं बेखौनो मिजिंथियो आरो जाहाथे अनसायो। सासे कालसारनि मानसि जानानै नोंथाङा हारिनि जिथु कालसार माबायदि नोंथाङा गोनांथि होयो, इम्परटेन्स सानो? आं जोंनि हारिमुखौ ओरैनोबाबोथ' आं मोजां मोनखायो, मानो होनबा आङो हारिमुआव ओंखारग्रा मानसिखा, आरो सेरजा सिफुं खाम बिदियाव दामखाग्रा, बिदिनो आरो एक्टिं लाइनावबो थांनानै आं जोबोर मोजां मोनो आरो बिदिनो थांबाय थागोन होननानै आं सानो आरो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।